नोंखौबाया दिनै आङो दै जाला बे बोरायनि गेमखौनो साला दिनै खाताम खालामगोन आङो अनथलि जाबाय दे एबार जों बेनाव सोंनो हासिगोन खारग'नो हाखाला बियो लक्ष्मण दाबो बाखि दंबावो दै माबायदिलै बेलाय मा खालामनाय जादोंलै बियो नोंहाथ' अलरेडि दाय दंखायो आंनि फिसौखौ बुथारनो नागिरनायनि आरो नोंसोरथ' दायसो मावगासिनो आरो आंखौ बेबायदि खालामबाय थानाया डाबल केस जासिगोन खिन्थु नोङो बेनि थाखाय साजाथ' मोनखागोन नोंसोरो बायदि सुनसान जायगायाव आंखौ नोंसोरो बुथारखोमानो नागिरदों बेयो आंकोल जों नोंखौ बुथार दा बुथार जायखियाबाथ' बुथारनोबो हागौ आङो बुथारनानै बेहायनो फबनानैबो दोननो हानाय आलु मैगं थाइगंजों नोंखौबो बेहाय फबना दोननो हानाय आङो बेखायनो सैथो खोथाखौ खोन्थादो मा दाय मावामोन नोङो मा दाय मावदों नोंलाय मा दाय बेहाय गावनि फिसौलाखौनो बुथारनो प्लेनिं खालामनानै आंखौसो नोङो फासायनो आरामसे बाख्रि मोनदों सानदों नङा होमबा मालाय तुने मेरिखौ बोरमा बोनायाना मा बोरमा खालामदों आंलाय सोरखौलाय आरो बेखौलाय अलंबारखौ नोंसो खालामनो नागिरदों बेबायदि बुथारनो नोंहाथ' गदाय जाहैबायना बेखायनो फिसालाखौ नायनो हाया जाबाय बेखायनो बेबायदि खालामदोंदां आंनि जावैसोनि जिउआव फैनायखाय दाना नों गथ'खौ नायनो हायि जानायखायनोथ' बेफोरबायदि खालामबाय आं पुलिस लेंहरगासिनो ओमफ्रायथ' नोंसोर सानैबो केस नांबावसिगोन लेंहरगोनथ' जोङो पुलिसखौ लेंहरगोन नाथाय आंनि थाखाय नङा जोंनि थाखाय नङा नोंनि थाखाय नोंनि मानसिफोराना जायनो नों फैसा होनानै खुगा बन्द खालामना दोन्दोंमोन बिसोरबो गासिबो जोंनो खोन्थाना होजोबखाबाय मा नङा येस दिनैथ' नोङो बाराखौबाना लक्ष्मण बियो आंखौ सुथारनायनि दायाव आरामसे फासायदोंमोन ना गावनि फिसौलानि दायाव रावबोथ' नुखायाखै माने फैथ'खायाखैना आरो बे जायगायाथ' बिराद सुनसान बेखौ आंनो बेहाय सुथारनानै माबा दोनलांखासै नामा होद मा बुंनाय जाखो बेलाय बेखायनो गावनि खुगाजों गावनि दायफोरखौ आराम फारि फारि बुंलांखादो दे सल'बाथा खिन्थानाय बायदियानो जा खन्थाइ आवरायनाय बायदियानो जा आंकोल दे बुंलांदो दे मानो बिब्दि खालामनाय मानो आंखौ फासाया मानो माने साननि फिसाला माने नोंनि जावैसोनि फिसौलाखौ बुथारनो सानामोन नाय आंकोल सुथुराथ' दङमोन एसे माने सैया नायनो हायि थेवब्लाबो आं बे बुथारनायखौथ' माब्लाबाबो सानाखै एसे एनै साननि फिसाला साननि हिनजावजों आंहा नायनो हालायिथ' दङ मा नोंसोरनि बेफोरबायदि धुमखि होलाबायनायखौ आंखौ गिगोन सानदों नामा दानो आं मोनसे फन खालामगोन मानसिया बेहाय गासिबो फैजोबगोन आंनि मानसिफोरा उनैले लक्ष्मण थैनायनि लामायाव गावनो दोङो ओमफ्राय जोंखौसो उल्था दम होबावलायदो औथ' आरोलै थुनथुलि गावसोरसो दाय होखादोंमोन दा जुदि गावखौनो बुथारनानै जेलाव थांबाबो जेबो जानाय नङा दे बेनोथ' जों सानै ओमफ्राय नायलाय बे बेचारा जानानै दोङो दायो जोंनिफ्राय आंखौ नोंसोरो बेबायदि माबागोन बायदि मोनदों नामा गिनानै थागोन बायदि मोनदों नोंसोरखौ आंकोल आं नोंखौ खदालजों देबावबाय खदालजों देसे देनानै नायलाय नों सिथानोनो हाया जाबाय दङ आरोबाव आङो नोंखौ हाखरावसो फबबावबाय दे दायफोरखौ बुंलाय मा खालामामोन नोङो मानो बिब्दि खालामा सोर मा खालामनो आरो मा प्रुफ दङ जोंनाव नोंनि मानसिया जे फारि फारि बुंलांदोंना बेफोरनि गासैबो प्रुफ दङ रेकर्डिं दङ बेखौल' खोन्थादो नोङो मानि थाखाय बेफोरबायदि खालामनो गोनां जाखो आंखौ मानो गेजेराव लाबोनाय नोंसोर मा आंखौ बेबायदि फासायनो हागोन सानदों गावसोर दाय मावनानै नोङो सरि आंकोल माने बेबायदि बुंबाबो जेबो जालाना अलरेडि आं पुलिसनि मानसिखौ लेंहरखाबाय मा होनदों येस आरो लोगोसे जोङो पुलिसनो माखासे डिटेल्सखौ हरखाजोब्बायथ' प्रुफजों लोगोसेयै बै मानसिफोरखौबो जोङो खोन्थाजोब्बायना मा नाय आंखौ नोंसोरनो बिदि बिसोरनो दस्रा मानसिफोरनो नोंसोर फैसा होनानै आंखौसो बिदि फान्दायनो सानदों नङासै जाया बेबायदि जाया बोरै जाखोलै आंकोल अलरेडिनो नोंनि बिब' आरो बियानैयाबो जेराव दंहैखायो दा नोंबो थांहां माथो थांहां माने बेलाय थांखानांसिगोन खोमाथो लक्ष्मण फुरा खानदानानो बिसिना सिखावलै सिखाव ओमफ्राय गाज्रि दाय मावग्रा गोजा फुरा खानदानैनो थांजोबदो नोंसोरो जेलाव सल'बाथा खोन्थाहैलायलायबाय थादो मा दाय मावनो बेखौ प्लेनिं खालामहैलायलायबाय थादो नाथाय सिमाङाव जेलाव थानानै माले आंकोल मानि थाखाय बेफोरखौ खालामनाय प्रपार्टिनि थाखाय दैमारि बेखौ खानानै लाबोदो येस मेडाम दासो जादों दा एरेस्ट खालामनानै लांदो बिखौ अबाय थांनो ओंखारदों मोजां जाबाय नोंखौ बेयाव लोगो मोननायानो आदा बाजैजों आंजों बैयाव फिथा दखान होदों नालाय बेहायनो आङो थांनो नागिरदों न'आव फैदोंमोन आं दसे इस नुदोंना नानि बेसेबां खस्थ' सहायनांगासिनो नोंसोरो बेखायनोथ' बेफोरखौ खस्थ'खौ नुनानै नोंसोरनिखौ गोसोआ आंना दुखु मोनदोलै गाबनो ओंखारदो खाफालानो बेनोसैलै आदा मा बुंबावनो
नों जुदि गोसोब्ला नोंनि खाफालखौ नैबे खाफालखौ सोलायहोनो हागोन नानि। बेखायनो गोसोब्ला नोङो आं होननायखौ नों माबाथ' सानबायना मा सानखो? ओजोंहाय आदा बाजैमोना सोंबावदोंमोन नोंखौ माने फना गाबोन नङाबा समफोरहाय हरगोननो। नोङो नाम्बारखौथ' सेभ खालामखाबायना? आदा रायलायनोलाय रायलायजागौमोन ओमफ्राय थांनायासो जादों दा माने आंनो एसे सानबावनांगोन आङो दाबो मोजां सानजोबनो हायाखै थै नानिहा माथो सानबाय थानांगौ बेफोरबायदि मोजां साना बारे बारे फैयाना एखनबा एखनबाल'सो फैयो दा नों खामानि ओंखारहांनायावनो जुदि मोजां खबर लाखायाबा नोंहा सानसेनो थांगौगोनसो माथो दा आंबो हेल्प खालामनो सानदों दा आदा बाजैयाथ' गाज्रि मानसि नङा थेवबो आदा आङो एसे मोजां सानग्रोबावनोसै माने हाखु दाखु थांनोबो बोरै माने न'आवबो हारसिं जोंहा रावबोआनो गैयाना आगै दं बाजै दं गासैबोथ' हारसिं बायदियानो होनजायो हिनजाव मानसि गोजा नानि केसमेटआ सोलायगोन अब्लाना नोङो जेबो फस्थायनायबो नङा उनावहाय बेखायनो आं दाबो बुंबावबाय बारा सानलायनांलालै डाइरेक्ट थखादो खेबसे रायलायनो ओमफ्राय जेनेबा फनखौ रिसिभ खालामबानो जाबाय दै नानि नोंनिनो मोजां थाखायसो बुंदोंलै आंबोलाय माने गाज्रि साननाय नङा होमबा एखे गामिनिनो जोङो लोगोसे बिनानाव सानखायो आं नोंखौ थ' नानि ओमफ्राय नों थाङोबा आं नोंखौ दोनलांगोन आदा बाजैजों रायलायनो थाखै बिराद मोजां मोजां खामानि होखायो नानि नागिरनानै जेन'बा इसेबां गोरा गोराखौथ' होखाया मावनो हानायखौ नोंनि हिसाबै नागिरना होखागोन बिसोरो जागोन दे आदा आं सानना खोन्थागोन होमबा आं थांथ'दिनिसै बाजैया नेगासिनो नानि बेसेलाय बे फिथा साहा फाननायजोंलाय जाबाय थानो दे बेजोंथ' थोआ लोमा जाजोबगोन ना न'खर सालायनायावबो दाथ' नोंदायाबो गैला न'खराव माने हौवा मानसि खामायनायबो गैला नोंसिना फेमिलिया दा बोरैबा जालांबायना आदा बेनोथ' बेखायनोथ' सिन्था जायो माब्लाबा बेफोर सिन्थानिफ्रायनोथ' फ्रि जागोन ना आंनि खोथाखौ लायोबोला दे होमबालाय ओइ नानि उनाव थेंक इउसो बुंगोन नैबे बिदाखौ नोङो आदा आंनि थाखाय एसेबांदि सानबाय गोजोनथोंसै न'खर सालायनोथ' गोबां खस्थ' जामारदों आदायाबोथ' मानो गाज्रि साननो न' गामिनिनो नुखा खोनाखा जोंखौ एसेबांथ' बेबो गाज्रि साननाय नङादां माने फैसाफोरालाय आखाइफोराव एसे फैबा मोजांमोन आरो एसे मोजां सानबावनोसै आं गाबोनबो फन हरोबा मोजां रायलायहरना फनाव रायलायग्रोनोसै थाथ' होमबा आदा दे नानि दे हाथायाव थांनाय जाबोला नोंसिनि दखानावबो हाबबोगोनलां नानि फिथाखौ एसे साहाजों जाबोनोसै जागोन आदा जानायाथ' जागोन नानि आंनि खोथाखौबो एसे थाबैनो गनायदो नोंनिनो मोजां बेयावबो आंनिबो मोजां गासैनिबो मोजां बिनानाव सना आंबो बिदि बिराद खस्थ'यै मावनानै जानायफोर सिख्लाफोरखौ बिराद अनसोनो ओंखारोलै अन्थाव बाथाव नै बिस्राथ' दा आयै हा बोरै अनखाङा जानो दिनै आङो फारसेथिं गामिनि मानसिफोराबो बारा रायलायलानो बारा खबर लाला माने बिदायाबो बिदि सिख्ला लानानै खारबायना गामिनिखौनो थोद गामिनि गथ'खौनो बहाथो आरो दा न'खरालाय मोजां जाबावनो दे बेखायनो आं नै बियो मदद होनो सानदों मेम नुबायना आसलि दायनिगिरिया रावबो नङा बिसो जायनि दायाव आंसो बिदि नाम मोनदोंमोन अलंबारखौ बुथारनायनि नाथाय आं बुथाराखैमोन जोंबो नोंसोर हरनाय गासिबो प्रुफ रेकर्डिंखौ नायजोब्बाय खोनासंजोब्बाय नाथाय गासिबो प्रुफानो नोंनि खिलाफमोन बेखायनो जोंबो जोंनि डिउटिखौ मावनो गोनां जादों डिउटि नालाय डिउटि आइ एम सरि लोगोसेथ' आरो बिथांनि हासबेन्डानो मेगनजों नुथारदों मादों बायदिसिना केस होबायना येस आरो नोंथांनि हासबेन्डाबो नोंनि खिलाफैनो गवाहि होदोंमोन नालाय आंबो बुजिगौ आरोलाय माथो बुंबावनो आंनि हासबेन्डनि खोथाखौथ' जायखिजाया मेम दाथ' आसलि दायनिगिरिया नैबेनो मार बियो राखुवा खेवथ'वाखै मालै बेफोर गासैबो नंखाय दा बेबायदि उल्था फाल्था जायो नामा बेनो बिदि दाय मावखादों दा आंनावसो उल्था बेबायदि होबा बोरै जानोब्रा आच्छा जेबो नङा जों खेवहोगोन बिनि खुगाखौ उल्था फाल्था नामा थौ जों नोंखौ उल्था फाल्था खालामैनि बास जाबाय थ'दो एबार बाखि नोंनि जिउ थानायखौ ना जेलाव खाथायदो नोङो मेम बेनो बै दिनखालि जाथाय जानाय दिनावबो बे जाथायाथ' ओरैनोबाबो जाखागौमोन माबा मिस्टेकआ बेल' जाबाय जे थुनथुलिया बेयाव थांफ्रांबाय आरो दायखौ बिसो मोनबाय आरोखि नंगौ नाथाय दा जुदि दायनिगिरिया बेबा साजायाबो मोनखागोन आरो दा नोंसोर होनाय प्रुफआव बियो रोखा रोखायैनो फोरमायखादों जे दायनिगिरिया बेनो होननानै आरो बिथां थुनथुलिया जेबो दाय गैया बेवहाय नंखाय दायाव फान्नाय जादों थेंक इउ सो माच मेम मोनथिया आं ओरैबायदि खुसि मोनदों दिनै माने खुसिखौ बुंस'नो हाला आरोना आङो लक्ष्मण फाइनाली दिनै आं बे दायनिफ्राय उदां जाबाय
थु बेखौ लानानै थु गोख्रै औ मेडाम आरो मोजां बरायहैनि जोङो बेखौ हा गावनिनो न'नि मानसिखौ बिदि बुथारनो नागिरग्राथ' बेटा थौ बबेसिम सौहैनाय आंखौ हमनाया नोंसोर फस्थायनांगोनलै नोंसोर फस्थायनांगोन आं जेबो खालामाखैथ' आंखौ हेगार बा सान्दुंआनो गैया माथो दिनैलै दुंगोना दुङा जाखोब्रा दुगैनो आंहा गुसुद्राय मोनलायलाङो दै गुदुंजोंबो दुगैनो बायो आङो ओमफ्राय सिमांखौ मार गाज्रि नुदोंलै आं दिनै एकदम जोंहा फेमिलिखौनो सोरबा गाज्रि सुथुरफोरा एटेक खालामनाय नुलाबायदोलै थाद गिलायलाङोलां सिमां बिदि गाज्रि नुबा दैखरावबो दै खावबाय थादोंलां दिनै सिमाङाव थोद मा नुयोब्रा आंलाय एखनबा ना सम सम सिमांफोरखौनो जानला मानला नुलाबायोलै बिदि सिमांफोरखौथ' एसेबां नुलाबायामोन आङो नाथाय गोदो हाथरखिया बेफोरबायदि जानानै थांबायना मोनसे समाव खैफोद फैबाय दाना बोरैबा गाज्रि मोनोलां बिदि जानला मानला नुबा बोरै जाखो मेहेर दुखु सुखु फोरमायलायनोबो रावबो गैया मोनथारबायब्रा गोदान बोसोरावलाय बोरै जागोनलै सिंगेल जिबन गैथारला माथो नै साननै सानथामल'थारसै सफैगासिनोआनो ओमफ्रायथ' गोदान बोसोरावबा मा प्लेनिं जालायो आंनाबा मोनथिला दे आरो मोजांबाबो गाज्रिबाबो इन्जय खालामसै ना दुखु फैयोना सुखु फैयो एबारनि गोदान बोसोराबा आंनि थाखै मोनथिसिगोन बे बोसोराथ' थिग नंखाथारा आंनि थाखै नै आबौ औ आबै देनाय नोंनि फन नाम्बारा हरफिनलाय माबा नाम्बारासो मिस्टेक जाखो ना नोंनि फनासो मा जाखोबा माथो फन हराबो दाना थांलालाय आबौ आंहा सम सम मालाबा रायज्लायनो फन बुबाय बायो न'नि मानसिजों नाङा नोंनाबो देनाय हरफिननाय आबौ अ आबै आंना फन नाम्बारा सोलायबायलां बिराद डिस्टार्ब जादोंमोनलै गेजेर समाव आइनि थाखायनो माने नोंथ' एसेसो खोनाखादोंदां आइनि थाखाय बिराद प्रब्लेम जाबायमोन माने फनानो फैबाय थायो बारे जानला मानला नाम्बार फैबाय थायोना सोलायबायलां बेखायनो ओंहाय आबौ बे जानला मानला फनफोर फैबा हमथारनाङा सोरबा बिदिनो डिस्टार्ब खालामारो दे नोमायाबो फाग्लिया मा खालामो मानसियाबो बहाथो थांना दंहैसै बेलाय मोनथियालै आबै खबरानो गैला माथो आङो पुलिस स्टेसनावसो थांनो नंबाय ओमफ्राय गोमानायाथ' गोमाथावथाव नङामोन थेवबो गोबावमानियानो जाबाय नालाय दा आङो थांथ'यैयाबो बेहाबो रोजा इदि दाहार लानाय दं नालाय सानलाय लांदों आरो गोसो सिङाव बे बहाबासो दंहैयो नामा बिदि होननानै बेखायनो बेफोरनि थाखायनो जागोन बेयो फाग्लिया बेखायनो दे आबौ सिन्था खालामनाङा बेहाय नै नोमा जुरि दङ नोम्फा दङ हामा टेनसन नोमा गैयाबाबो गावहासो बिदि खालामना थांदों दा टेनसन लानाङा औ आबै जागोन दे नै माथो बिबै फिसौ माथो रायलायबाय थाखो बेयावलाय नोंनि हिनजाव मोजांखौ रायलायदोंमोन आरोहाय अ माथो खारखुमानानैसो दंहैयोनो औलै आयै मा बुंबावनो बेखौलाय ओमफ्राय ओइ आबा थांनाय बे बारिनि हाग्राया दिनै दानस्राङैलाय बिराद हाग्रा दुजोब्बायलै आरो बै गय बिफाङा बेनियावबो खाथियाव आफा आं दानस्रांहैयालै थाङा आङो बादों आं हाब मानो बानांगौ जाखोब्रा आबा थोद खामानि मावनो बायो नामा न'आवनो दङ नोङो एसेसो मावहैबानो जायो खामला लिंहरलै आफा खामला लिंहर नांगौबा आं मावनो हानाय नङालै लान्जाय गोलाव फैयो मायो बोरैबा मोनो आङो हालै आबा न'नि खामानिखौबो मावनांगौब्रा मालाबा सम थोद बेरायनायखौल' मिथिगौ नामाब्रा नोंसोरलाय दे हा जावैसोहा माथो जानोखाय खामला लिंहरमार नङाबा नोंनो सम मिलायबा दानना होबानो जाबाय दे आंहाबो नै दिनै थांनांगौ दसे थानानै दोनलांग्रोदो आंखौ जावैसो नांगौबा गाबोनफोर सनस्रांबानो जाबाय थिनाबाथाय नोंसौलाया हनैलै आयै मावनो नागिरथारा एसेबो खामलासो नांगौनो दाबो मावनो बायोलां आफा बाराद्राय बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायालां खस्थ' मोनो माखौथ' खस्थ' मोना नोंलाय हो बेरायनाय लोंला जाला खालामनाय लोगोफोरजों बेरायनाय बे पार्टियाव थांनाय दाथ' निउ इयार फैनोसै न'आवनो नुगोना नुलाथाय मानसिखौनो निउ इयाराव जोंहा पिकनिकआवबो थांनांगौहाय आबौ गोसोआव ला हारसिं जाहैग्रोलाबायनाङा आरो मोनदों होननानै गारि माबा माबि लोगोफोरजोंबाबो लोंला जाला खालामना सालायहोलाबायना बेरायनो नाङा दै आबौ गिनांगौ बोसोर गोदान होननानै थांजाया जागोन दे आबै ओमफ्राय आफा थोद बेलेग खामानिखौबो मावोब्रा आं माब्लाबा सम ओमफ्राय दिनैल'सो बादों आङो एखनबा समाव बादुला जायोलां लोगो नोंथांमोन भिडिअआ मोजां जाबाबो जायाबाबो बानायलाबायबायलां आं दिनै जायखिजाया दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'लायसैलाय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों सनामोन दै अब्ला थाथ'लायदो सनामोन बयनिसिमबो लाभ इउ ओमफ्रायथ' कमेन्ट खालाम मोजां मोनग्रा सनामोना कमेन्ट खालामदो लाइक खालामनो मोजां मोनग्रा सनामोना लाइकबो खालामबानो जाबाय